जों थांगासिनो दायो चिलिसाल मान थांगासिनो र' दसेनो खोन्थागोन थांनायाव र'दों दा ड्राइभारा हनै बयलार The chief guest Nerson Boro, President Bisa, special guest Romeo Narzari, Deputy Chief BK, WSC, invite guest. ओरैबायदि लिरो आयु ओरैबायदि लिरो माने गोरलैयावथ' एकदम गंथाबबाय बहि खाथियाव आरो बे समाव जोंनि गलाघाट डिस्ट्रिक्टनि बड'नि जाय आर्टिस्ट बिथांमोनखौ गासैखौबो सिनायथि होदों थेंक इउ बिनि उनाव दं पबित्र बिथाङाबो स्ट'रि राइटार बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय बिथाङा जाबाय बिरसिं बसुमतारी बिथाङाबो स्ट'रि राइटार बिथांनि मोनसे भिडिअ बानायगासिनो दं अलरेडि बिनि उनाव दं गोपीनाथ हाज'वारि स्ट'रि राइटार बिथांखौबो गावनि सिनायथिखौ आं होनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय बिथाङा गलाघाट डिस्ट्रिक्टनि बड' साहित्य सभानि सेक्रेटारि थेंक इउ बिथांनि अलरेडि स्ट'रि मोनसे सासे मोजां ट्रेक सिंगारबो बिथांखौबो आं गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय थेंक इउ बिनि उनाव दं भुवन ब्रह्म बिथाङाबो भिडिअ आर्टिस्ट सासे आरो मोजां स्पुंस आर्टिस्ट प्लास बिथाङा सासे ट्रेक सिंगार बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय आरो बिनि उनाव दं करिय'ग्राफार प्लास एलबाम एक्ट्रेस भिडिअ आर्टिस्ट गतिके बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय थेंक इउ बिनि उनाव दं जुबिन सरगियारि सासे मोजां भिडिअ आर्टिस्ट बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय मानगोनां नेरसोन बर' प्रेसिडेन्ट बर' सिने आर्टिस्ट एस'सिएशन बिथांखौ सिनाखि होनो थाखाय खावलायनाय जाबाय बिनि उनाव मानगोनां रमियो पि नार्जारि डेपुटि चिफ बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बिथांखौ सिनाखि होनो थाखाय खावलायनाय जाबाय जोंनि गेजेराव दङ जोंनि गलाघाट जिल्ला बर' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि जानानै गांसे बरायनाय जाबाय
baidi lo nilai nanda hawa ku benang seleng narilaka baidi lo konsep kau bertengah kalau jalan kamu lagi pun jangan nersen bosong mata lagi tasam mikir serau doa konsumai boro kita tu bos ini bisa kemudian jalan lagi boleh habis ini bisa kemudian jalan lagi langsung ada pada dekat kawan yang jabai aku lagi pun harus mikir serau doa Lina Bosomotari, Falfogri Bitanga, Bitanga, jadi bisa kemudian jalan boleh dekat kawan jabai. Akhir kemudian kom jalan, bayun dia malah ke, urus sudah jabai nama itu. Bitanga mana jabai, butuh kos tu tadi kerja sofina ada, sabai kau. Bini nama tengah, Samkar Bosomotari, Bitanga pun kawan istri di jalan bisa kemudian jalan kalau kan bisa kemudian ada yang mau kawan jabai. Golkar Distrik Komedi Jambi Bisani. Ada Nersen dalam kelasnya. Razia. Uji tangan. Uji bang, kasih kamu perempuan. Mangga pun masih berbeda. Nggak beda. Lagi nama sekali. Ambil kuban dari semua. Ambil bikunan dua dah. Ambil kira kira sama hari dua. I love you again. I love you. Oh my God. Ambil bikunan dua dah. Ambil bikunan dua. Ini mudah. Tangi-tangi itu aneka naik, natai. Semari ini dia. Harus dibuka ini nanti. Semua berulang kia. Ini kaya. Aduh kita nanti. Egyptian belum pernah nanti. Sebersihkan. Ini nak, boleh loga, besok bazar itu akan sampai. Ikut asal mau kaya mati.
माबोरै मोनखो बेखौ बिबुंथि लाखिनो थाखाय खावलायनाय जाबाय। खुलुमबाय बयनिसिमबो। माबोरै दङ बयबो मोजाङै दङ जानांगौना? मोजाङैनो गरम मोनदों। आंथ' बिराद गरम मोनबाय। दहायना मोसानाय एसे आद्रा जाबाय नालाय आं मोनबाय ओमफ्राय आदायाबो आंखौ मोसाफैनो थिननायलाय आंबो प्रेक्टिस गैयाबाबो एसे मोसाना होबाय आरो नोंथांमोनासो दा बोरै मोनखोथाय? थेंक इउ साबायखर साबायखर जोबोद गोजोननाय थाबाय। दिनै गलाघाट डिस्ट्रिक्ट बिसानि जितु केटमिटा प्रग्राम बेवहाय फैनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों मानो होनब्ला दिनैसो जों फार्स्ट टाइम गलाघाट डिस्ट्रिक्टआव फैनो मोनदों। गिबियाव बिदि फैफेराखैमोन। गोबां गोलाव लामा गाखोबाय दिनै लामाबो आन्दायबाय थेवब्लाबो मोजां मोनबाय आरो जों मोजाङैनो मोजां मोनफैबाय सफैनो हाबाय। लोगोसे रायजो राजा नोंथांमोननिसिमबो जोबोद जोबोद गोजोन हामलायनाय बावहरनाय थाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय। बे खोनादों नोंथांमोना नायबाय थादों आरोना। जोंबो जोबोद मोजां मोनदों। बिथांमोना दुखु गरजाव थान्दा बोथोराव फैनानै जोंनि गेजेराव नुजाफैबाय। माइनाव खाबोरै बिथांखौ खावलायनाय जाबाय। आरो खबरगोनां जोंनि दा केबर्डआव दङ। गाइस दिनैनि भिडिअ एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ मारै मोनखो कमेन्टआव खोन्थादो आरो लाइक खालामनो दाबाव आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै आंखौबो सापर्ट खालामदो आरो दिनैनि भिडिअखौ नायजोबनायनि थेंक इउ बाय बाय।